바자 खाइदों मिया बाजारनि तुइ हेमानि आगटर मियानिखौ बाजा खाइदों मलाई माइ बायदि जासिबाय मुखे बाजा खाइजा जायता गाहाल गालखौ बाजा खाइनांगौ दा फानथक मैबो संजायो आंगो मैरखौ मोनबाय ख्या माइ जानाय दाबो माइ जानायाबो गाहायगो फानथक मै आ बाजा ओमफ्राय माइ जासिनो दा फुङाव मोसौखौ देखायसै यावै जाखायो कंग्रायबो बारि मानि माइ जागोनांगौ दाबो माइ जाबाय मालायसिनो ताके दिबोनि माइ मुइ जालाय दंलायो यांखे फानथक रुइनाय आबिखि आबिखि मल मटमो खानो फाइनाल याखो मुखा यांखे बान्दा कपि बाय आ संगै दं आलो रुइ मा मारो प्रबंशो लास्ट को दोन्या की कले ने दोन्या रखे मोटो आनी बिसनावसो थजांना होदो सिम्बाखौ मखलसो फेगुइबायानो हारिबो मखलखौ हमजाब Mbak, mari. Tam dari sushi nggak sih dosa? Tazak santai ke. Mai rusa baik ya, kalau subai ya tak ke. Ani night care routine. Amulan fully twitch nih. Kalau subai serum full night up. Makang face wash खाइबे क्या गमो face wash खाइमा परे म first अनि routine optimals नि मिनाउट नाइट serum ओमनो फुल नाइट आबो के serum फुल बेमा परे अब त optimals नि इभेन आउट नाइट क्रीम नो फुल नाइट गुड नाइट